emergency patient आंसो सालायबाय बाजैनियाव मेसेज हरबाय थाबाबो मोनथ'ला दा रिप्लाय होनानै होलां बिनि मेसेजखौ बुहुदा मेसेज हरदों दख'नानि दायो एसे मोजां मोनबाय नै बख'सिगोन ओंखायनो आं भिडिअ लास्राबाय आरोना इमारजेन्सि लाबोबाय एसे मिनिबाय आरो आं भिडिअ बानायनाया बिराद गोबाव जाबायमोन इमारजेन्सि दिनैसो इमारजेन्सियाव माने बिथांजोखौहाय थिसनफैखांबाय माबाखाबाय आइसक्रिम लाबोदोंमोन आं गावसोरनि हस्पिटालावनो थिसनफैबाय बेखौ डाइरेक्ट जों माने एक्सुवेलि ओरैसो जादोंमोन दासो भिडिअ लानो टाइम मोनबाय आं माने मानसिया एसे मोजां जाबाय नालाय दायो नर्माल ओमफ्राय बेफोरबायदि टाइमावहाय बेनि लोगोफोर फैदोंमोन दावरावनो गें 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 दा एटलिस्ट एसे मोजाङाव फैफिनबाय नालाय ओंखायनो आं नैबे भिडिअबो लाबोथारनाय जाला ओमफ्रायहाय एक्सुवेलि बिसिनिजोंहाय जोंनि आसामजोंनियावबो दायो बुहुदाव डेभेलप जाबाय खिन्थु हस्पिटालफ्रा साबसिन होनजायो बुहुदाव फेसिलिटिफ्रा ओमफ्राय आंनि नुनायाव आरोना दा गावसिनि हस्पिटालावनो दा थिसनफैबाय एसे दा बे समाव जाखायोना जेब्ला गोरबोआव थानाय जाहाङो आंथ' बारा मिथिया अब्लाबो आं खोनायो मानसिफोरनि खुगानिफ्राय लोमजाख्रुनाय बायदिसिना हां मोना मोना जानाय बोरैबा मोननाय थाबथा थाबथा गोबानाय थ' बेफोरबायदि बेनि थाखायनो बेना अक्सिजेना बुहुद ल'आव थांबायमोन हां लानो हायाखैमोन ओमफ्राय लाबोबाय गावसिनि बे हस्पिटालावनो अक्सिजेन होबाय प्लास सेलाइन होनाया जोब्बायानो नै प्रेसार लेभेला बुहुद खममोन दासिमबो प्रेसार बुहुद खम ओमफ्राय नायनोसै फाइनाल स्टेजसिम सौहैयोब्ला माने सम जाजासिम ब्लाडफोरबो होनांनोबो हागौ नामा मिथिया दाथ' थैया खम दं बेना हिमग्ल'बिना ओमफ्राय दा जाग्रा बायदिसिना लाबोदोंमोन आं लोगोफोरनोबो बिसिनो होफैबाय मैया हरसे डिउटि बिसिना ओरैबायदि फाग्ला फाग्ला पेसेन्ट फैदोंनो दा गावसोर खिथालायनानै मिनिदों माने हौवायानो हिन्जावखौ हरनाय बा बेफोरबायदि टाइप आरोना अखालायनाय ओमफ्राय हलिमोन ना मैयाथ' स्पेसियेल नाइट डिउटि थांबाय ओमफ्राय बिराद पेसेन्टमोननो बुलायलायनानै दोलाबोनाय सोरहाबा खर' गेरेबबोनाय ओरैबायदि केस हरसे उन्दुनो मोनै दा दहाय सानावबो ओंखाम जाखांग्रोमोना दसे उन्दुहांदोंमोन सोरबा फन हरनायनिफ्रायनो गैया ओरै मेसेजफोर माबाफोर फैबाय दख'नानि मानि बिदिनो दहाय बेरायहैनोसै नागिरदोंमोन जों दसे दा बेरायहैहां जानायावनो थांबाय थांनायावनो बोरैबा मोन्दों होनलांबाय थाखाबाय आंबो थाङाखै डाइरेक्ट गारि फिदिंबाय फैफिनबाय उनावहाय आंबो जाला ओंखाम जायासैना फुं 11टासोआव जानानै आरो फैबावबाय ओमफ्रायहाय डाइरेक्ट गाव हां मोना मोन्दों हस्पिटालफ्राव दोननायखाय डाइरेक्ट लानानै फैबाय अक्सिजेन होफैबाय बेबायदि एटलिस्ट थिग जाबाय दायो अक्सिजेनखौ नायफिनबाय आं दहाय बारायफिनबाय उन्दुनो ओंखारदों माबायदि जायो बिदि समावहाय खिथादोब्रा एसे गामिनि बैफोरबो मिथिनायनि आंनो मिथिया आंबो रोङोब्रा लामसै र' जोंना आयं सासे दं गावनो सुनानै लाजोबो बिजि थिजि माबायदि जायो बेफोरबायदि समावहाय हिन्जावफ्रा एसे खिथादो गामि गोथौनिबो एसे मिथिथों देब्रा खिथादो बायद' दा मावदों थिग जाफिनबाय माथो आइसक्रिम जानो नागिरलायबाय नै आइसक्रिम मोनथाम जागोन आं खालायनायमोनबो देलायदोंसोमोन नै बिलाय आइलाइनार फुनलायखाबायमोन गैया ओमफ्राय आं दा मोनसे बुस्थु लाबोदों ओरैबायदि स्पेसियेल मोनो बे जायगायावहाय अनलि 100 रुपिसल' बिसिनि स्टाफफोरनोबो आइसक्रिमल' होबाय बेखौ रावबो मोनजाला आंल' जागोन आरोना बेथ' मोनजाखाया गेस जायो नालाय बिरियानि ओरैबायदि स्पेसियेल बिरियानि हिटखानि आलु दङ दाउ बेदर गिदिर मोनसे दङ ओमफ्राय मोदोमदों जानो लुबैसिनब्राबे आं केरिं हासबेन्ड नंगौना नङा जानो रोंना रोङा बेखौथ' मिथिला खिन्थु
बेहा बांद्राय प्रब्लेम जायोबा आंबो हांथोनो जाबाय आरोना ओरैसो खालामना एक्सपिरियेन्स गैया जेबो खिन्थु हस्पिटालफ्राव लांलाय लाबोलायावबा बुहुद एक्सपिरियेन्स दं आरो आंना गोदोनिफ्रायनो लांनानै थांनाय फैनाय क्लास 9फोरनिफ्रायनो चेन्नाइ बेलुर आनैखौ लांलाय लाबोलाय दासिमबो मोजां जायाखैमोन बे गेस आलसारा बिराद गाज्रि आलसार जायोब्ला आरो बिनि उनाव सोरबा न'खरनि आयंमोन आबौ ओमफ्राय बाबानि अपारेशन टाइमावबो लानांखानानै हस्पिटालाव माने बालायनाय मोनसै आं मानो होनब्ला नोंगौबो मोजां मानसिफ्राबो बिराद माबा जाफायोना बेमारि बायदि दा मोजां जाबाय बेखौ आं जानायसै दोनथ'नोसै थिग जाबाय दा उन्दुनो ओंखारबाय दा थिग जाबाय नामा आंलाय मा जाखोलैसो सानबायमोन आं मोना जादों ओरै नायबाय अक्सिजेनाव फुरा डाउन दा एटलिस्ट मोजां जाबाय मोजां जाखांनानै आं नैबे भिडिअखौ बानायबाय आरोना दहाय इमारजेन्सियाव दाखु ओरै जानो ORS माबाफोर लायब्रबबाय हस्पिटालाबो मोजां बुहुदनो ORSआ खिन्थु लोंनायाव जाय फ्लेभार मोनोना खुगानि रस बे आं बायनायखौ साबसिन मोनो आरोना ओंखायनो आउटनिफ्राय लायबाय आं ओमफ्राय बेखौथ' गेस जायो बिरादनो आं जानो थाखाय लाबाय लोगोसे इलेक्सननि गोबां दावराव नुदों दहाय मा निउस नुवामोनथाय आं सोरबा फैसायाव उन्दुलायनाय मानाय नुदां फिसा चेयारमेनफ्रानो फैसायाव उन्दुयोब्ला गेदेरफ्राथ' बाब सुइस बेंकआवसो थाहैजोबगोन माथो जिखुनुआनो जाया पाब्लिकआ एबार सोरखौ मोजां मोनो जों नुगासिनो दङ पाब्लिकआथ' बुजिजोबखाबायानो सोरखौ बासिगोन सिगांनि समावथ' जों सोलायनाय नांगौ होननानै सोलायबोबाय आरो दायो पाब्लिकआ आरो सोलायनाय नांगौ होननायखौनो जों खोनागासिनो दं माब्रै जागोन सोरखौ बयहाबो गावबा गाव चुज खालामनो हानाय मोन्थाय दङ बयहाबो सोरखौबा सासेखौ सापर्ट होनो हानाय नाथाय जोंना बांसिनानो मा जायो गावजों गावसो बांसिन दावराव थैलायहां बुलायहां सैलायो थ' बेबायदि आरोना दोनथ'बाय आं बारा निउसबो होनो मोनाखै दासान्दि माने चेनेला बै मोनसेया अफ जानानै दंथ'यो आंना मोनसे भिडिअ होआखै नेक्स्ट उइकनिफ्राय होगोन आं ओमफ्राय नै बावहाय सम मोनसे दा फुरा दख'नायाव बेस्थ' जानानै दङ दाग्राफोरखौ नाय लाबोलाय मेनेज खालामलाय अनलाइनावबो मेनेज खालामलाय पेक खालामनानै होनाय गावबो हाजोबा थ' बेबायदि संसार जाबाय नालाय सिगां हारसिङाव बिन्दासमोन जा दाजा हारसिं दा जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय माखासे माबा फैयो आरोना दोनथ'बाय एभरिवान लाभ इउ भिडिअ आगैमोन आब'मोन नोंथांमोना नुदों नै बावहाय एकी कालार दे बाव सेम कालार मोनथाम प्रडाक्ट दङ खिन्थु बेयो खम प्राइसनि बेयो एसे बारानि बेयो एकदम बेनिफ्रायबो बारानि बाव तो गोबां डाउट जायो औ डाउट जायो ना डाउट जायो माने एकी नुयो खिन्थु सिनि क्वालिटिया आलादा दं दे क्वालिटि औ थिग बेबायदिनो नैबो पार्टबो दङ औ सेम